जेनलायबाय आरोखि ना नै आमगुरि जों नै नै नावा ओरैबायदिनो खस्थ' जासिगोनलाय आरोखि ना दैया देरब्ला स्टुडेन्टफोरनिफ्राय लानानै हान्था मेला ओरैबायदि नै नायदो नै ओइ बर्तमान एजনত किमान लय 20 টাকা ভালো পাইতাছি ভালো থপানি কিবা করে যায় কি কইলাম তে আমি বুঝেন না ओरैबायदि लोगोफोरना माने नैबे आमगुरि टु बलामगुरि लामा ओमफ्राय बेजों थाङोब्ला ओरैबायदि नाव गाखोनांगौ जालायबाय नायदो नै ओरैबायदि बोलो नांहाब जावो आरोखि ना नै नावा नै बेबायदि आरोखि नै बारे नै नायदो नै बेबायदि आरोखि ना नै नै दैया देरजेनबाय नावा जावजेनबाय ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' जासिगोनलाय आरोखि दासान्दि नाव जावग्राया नै लहाया बेबायदि आरोखि ना बेजोंहाय जावो ओरैनो नै दान्दाया गंसे ओमफ्राय बे भुटान हाजो खालामाथिनिफ्राय फैनाय दै आरो नै ओमफ्राय नायदो लोगोफोरना ओरैबायदि नै दिनैथ' आमगुरि बाजार जाहैबाय ओमफ्राय दा लोगोसे नै नाव बारनांगौ जाहैबाय गारिबो सालायजाया मुंबो सालायजा ओरैबायदि ओमफ्राय दा आमगुरि बाजार जानोब्ला हरै सानजा हाने राङि जरा खुंख्रा जराने नै बैयाव दोनजोबो आरोखि ना गारिखौ नै बेवहाय दोनजोबो आरोखि ना दा नै नायदो लोगोफोर ओरैबायदि खस्थ' ना नै नायदो बेनो आरोखि ना नावा दैया दा ओरैबायदि खस्थ' जासिगोनलाय आरोखि ना नै नावनिफ्राय लानानै नै ओंखारनांगौआ नै स्टुडेन्टफोरबो दासो बारदों हनै दै देरला ओरैबायदि खस्थ' जाखायो आरोखि ना स्टुडेन्टफ्रा नायदो नै बिराद खस्थ' आरोखि जोबोद खस्थ' बोथोरा सफैबाय ओमफ्राय दा नावा बेनो जाहैबाय नै आमगुरि बाजार ओमफ्राय ओरैहाय नै बैयावहाय दोनजोबदों आरोखि ना गारिफ्रा आमगुरि बाजार जाग्राफोरनि गारिफ्रा नैबेनो बेवहाय ग्रोन दोनजोबदों आरोखि ना ओरैबायदि ओइला ओइ खत गिसे दिदी आमगुरि बाजार কি লৈছে হা কি লৈছে ঘৰটা কত ৰাঙিজৰা আজিৰ পৰাহে কষ্ট হৈ আছে না সদায় কষ্ট কয় বছৰ কষ্ট কৰিব লগা হৈছে বহুত বছৰ না दा ओरैहाय नै नानिमोनबो नै लाबोगासिनो दङ मा लाबोखो मादैमोनालाय अबेयावथ' न'आलाय मादैमोननिलाय जोंनि न'आ फाथालमारि हाब बबे फाथालमारिलै राङिजरा फाथालमारि मा होनदों दालाङा थाबथाय बिना हो दालां नांगौ हाग्रामाया माबा देरहाबा थाब होनाय होनदोंमोन ना आच्छा दैलां बायबायथाय बानायना होनोसै दैलां बायबायथाय ना दा नै बेनो आरोखि ना सासेयाव 20 टाका एकजनाव 20 टाका लय ना आप डाउन ना एकबारे आप डाउन 20 टाका दासान्दि आप डाउन 20 टाका स्कुलाव गथ'फ्राथ' खस्थ' बानांखायो जानजिसे बानानै दोनबोनांदों आरोखि ना खाय थगायासे बिदि सब सरकारथाय थगायना आमगुरि হয় এটাইতো হয় ভোট লাগে তেতিয়া মৰম কৰে তেতিয়া যদি পাৰ হৈ যায় তেতিয়া একো খবৰ নলয় बे आरोखि ना नावा फैफिनगासिनो दङ सानजानिफ्राय नावा फैफिनगासिनो दङ ओरैहाय नै नायदो बेनो आरोखि ना नावा सानजा सोनाब जावगासिनो जावनोसैलाय आरोखि ना एबारनिफ्राय बेनो आरोखि ना नै नावा जावबोगासिनो दङ नै ओरैबायदि কিমান বছর কষ্ট করেছে বহুত বছর মনত নাই ইমান বছরটো এতিয়াতো কি খব আপনি
কি কম আৰু দলং দিম বুলি এতিয়াও দিয়া নাই আচ্ছা পৰীক্ষা আহি আছে হয় হয় এতিয়া বহুত দেওয়া সময় কি আহিয়া কয় দলং দিম ৰাস্তা দিম কৈ একো নাই এতিয়ালৈকে নাই না কৰ্মৰ চৰাই ঠগাইছে আৰু হাগ্ৰামাৰ চাৰো ঠগাই আছে আচ্ছা দুইজনো সরকার ঠগাই আছে না ঠিক আছে দে ওটা नायफोरबायदि आरोखि ना नै बाइकआ बेबायदि बयनो नै बिराद खस्थ' ओरैबायदि खस्थ' आरोखि ना आन्दा ओइ स्कुटि ओरैबायदि थिखोबाय आरोखि ना नै दा लोगोफोर दैलां बोथोर जालायबाय बे आमगुरि टु बलामगुरि लामा आमगुरि बाजार एटाच थांग्रा लामाया ओरैबायदि माने दुखु खस्थ' बोथोरा सफैलायबाय आरोखि ना बारंबार जोङो दैलां बोथोरबाथाय होनानै होनाय जायो दा गोबां मानसियानो माने अनेकथा रोखोम बुङो आरोखि ना बेबो सरखार फैयो बेबो मावा बै सरखाराबो बैबो थगायो होननानैहाय बेफोरबायदि बुङो आरोखि दा बेनिखायनो माब्ला जागोन माब्लाबानि समावहाय जागोन बेबो जायाङा नैबे आमगुरि टु बलामगुरि लामाया ओमफ्राय दा लोगोसे गोबां मानसिफ्रा मा बुङा आरोखि ना जागोन बेबो सानसे जानांगौनि लामा दंखायो माने जों थैयागौमानि नुलांगोन आरोखि ना रायजो राजाफोर दा जोंनियाथ' जागासिनो दङ सिस्टेम बायदि आस्थे आस्थे जागासिनो दङ आरोखि ना लामा दलां फारसेनिफ्रायनो दिनैहाय सरखार फैदों गोदान आरो बिसोरबो एसे एनै मावदों फुराना सरखारनिफ्राय आरो जाफिनदों बेबो एसे एनै मावदों गासैबो सिस्टेम बायदि माने नांगौ होननानै जाया माने बेफोरो गासैबो सिस्टेम बायदिसो जायो आरोखि ना बेफोरो हाखु दाखु बुंब्रबनानै नै उमुगाव बिदि नांगौ होनब्ला जाया आस्तेयैहाय जालांबाय थागोन आरोखि ना जाखागोन सानसे सिमाङावबो जों नुवाखैमोन ना हाग्रामा ब्रिजखौहाय जागोन होननानै दा माब्लानि समाव जाखो जोंनो बोरायफिनलायबाय आरोखि ना नै गाखोनानैहाय दा सिमाङावबो नुवाखैमोन जोङो आइ फवालि दि जाब्रां ब्रिजखौहाय जागोन होननानै दा दिनैहाय जोङो बोरायफिनलायबाय जानायखौहाय नुबाय दा बैसो गोरलै मोनसे बानायगासिनो दङ नैबे आमगुरि टु उगुरि बारग्रा लामा दा बेखौबो जोङो खुन्थिया गायजेननाय नुजेनबाय जोंनि मेगनावनो फ्राय बेखौबो जोङो 4 इयार्स एबा 4 बोसोरनि गेजेरावनो जोङो थाबायनो मोनबावसिगोन आरोबाव जोङो आसा खालामदों रायजो राजाफ्रा नैबे आमगुरि टु बलामगुरिखौबो जागोन होननानैहाय जोङो आसा खालामनाय थाबाय आरोखि ना जिखि सरखार फैया मानो बेखौहाय मावफुंनानै होगोन स' गाइस लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय